मोनाबिलि थांगासिनो जोङो दा मोनहैसिगोनानो कारिगाव मोनो दासो। ओइ दालमिया दंफायो आंजों। ओमफ्राय ओरै नै सानै साथामसो नागिनफोर दङ। ओमफ्राय थांगासिनो जोङो थांनानै मा होनो नायनोसै जोंबो मिथिया माबोरै सहैगोन। थांबाय थाग्रोनि। आयौ लामाया जिबायदि गाज्रि। लामाया ओरैबायदि गाज्रि। ओइ गान बाजगासिनो। आयौ ओइ सिलखा नोंनि गानखौ दामना माबायदि मोनदों? आरो दा हरना मोखां एसे आरो दिन्थिहरना गावनि गानखौ दामखावगासिनो। बाबालाय गैला नै बिसोरथ' टेन्टबोजोब्बाय लामा उन्दुबोजोब्बाय। लामायाबो ओरैबायदि फुख्रि बायदिसो। जोङो नै दा थिनालि मोनफैबाय। नै बे जायगाया बिराद मोजांथारना। मुलि लोंबाय नै जोंहा सासेया गबालाय फैबायसो। सासेया गोबाव फैबासो। ओइ नै फैसाया फाइनालि नै देवस्रि मोनफैलायबाय। देवस्रिया गोदो आबो जोंना गुलि होननाय मोसाग्रायालाय। मालायसो फट' थिखांसोदों नै। बेनो देवस्रि सोर नुवाखै नै। आइसोर गथ'फ्रा दुगैबावदों। नै सफैहांबायमोन ओमफ्राय ओरैबायदि हाग्रा बारि रावबो फैनो माबा रोंनाय नङा। मोनायाव गिगोनसो आंथ' जानाय नङालै। नै एकदम हाग्रा गोजा। नै थांगासिनो मोनहांहां जाबाय। प्रग्रामावथ' सफैबायमोन सफैनाया मानसि बिराद दंमोन। एथ' राखिबो नाखि दादा ना सफैबायमोन नै जेबो नुवा एकदम खोमसि। ओइ नै स्टेजआ बेयावनो आरोना बे दैखौ बारनानैसो ओइयाव थांनांगोन आरो एकदम खोमसि। जों मानसिफोरबो बिराद होंगो दोंगो जागासिनो। बैयाव दालां दङ ओमफ्राय ओइखिजा दालां दङ मोनसे। बै मोननै दालांजों थांनानै बारनांगोन आरो। जोंहा नागिना लोगो मोनफैलायबाय। ओमफ्राय बिदि बांद्रायनांगौ नामा? ओइनो जोंहा सासेयाबो दंबावोसो। दंजोबो नै जोंना मोसाखावरिफोरा। नायलाय बेना जि गिदिर गानखाबाय। ini yang ambil ini sih. Mana pala goजा. रायजोफोर माबायदि मोनदों एक्टरखौ नायनानै? सिलखा थांग्रोदो। देनजारना? देनजारलै। बिसोर खादों गेलेयो। आव बोरै खिदानो? औ। बियो नामा? Lima. Oh. Misil Real logo मोनखांबाय ओरैनोथ' फेसबुकाव नुबाय। औ ओरैनो फेसबुकाव नुलायबाय ओमफ्रायो रियेलाव बबेबा थियेटाराव दंमोन खोमा लोगो मोनलाय। आया दायो जोङो जोंनि गेजेराव समाव लाबोनो नागिरदों। Hei, pulis ini macam gitu. Lain negeri kan mana? Dukuna kan ya sih. Pulis ini. Saya bertal laka. Saya nak tahu ni kita lalu dah. Mosul pun balik mosul. Miss, ayo kita lalu pulis. Miss ini kira bilang kau tu kau yang mana negeri kau lepas. Bilang kau berjadi pengkung apa ni kang share, kang ni kang kami nak kena lagi kang share. Kang share ni boleh ni negeri kau lepas. Oh my God, jumpa istri saya tu mana? Angin tu naik lalu, ini saya macam.
Oh my god. YouTuber lu cek film apa? Asal kalau pada film itu kan. Deh, itu cuma mau deh. Aku Thai juga mau. Cuma, sedikit kan nonton sih. Sedikit kan nonton sih. Pulang aja ya. Oh, cuma, sedikit kan nonton sih. Sedikit ada pulang kan ada? Kan nonton apa? बिथांखौबो जौस्रांगाखौ मेथाइआव खालामबाय मोजाङै नाजादे Dalmiaनि स्कुल सिनायसिन Oh my god बिथांखौबो गांसे आर'नाइनि गनांखौ खालामबाय मोजां नुयोना सिख्लाफोर ज' ज' थाबाय गोजौआव आं मोजां मोनो मा जिनिसलाय गारजामलै दायो एलबामानो अपेनिं जाबाय